लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो सानदों ओरैबायदि बाथ्रा जाय बाथ्राखौ नोंथांमोननो खोनायोब्ला शक जागोन आरो जेब्ला नोंथांमोना प्रब्लेमाव गोलैगोन अब्लासो रियलाइज जागोन आयै साला आं मानोबासो मावना लाफ्लांबाय होननानै नोंथांमोननि दायो पर्न भिडिअ नायै गाज्रि भिडिअ बे ट्रिपल एक्सखौ नायै आखाइ मारिगासिनो दोङो थिगानो सेंग्रा मानसि थिगानो हिन्जाव गैया बा गार्लफ्रेन्ड गैया गावनो आखाइ समाव गावखौ गोजोन होनो लादों थिगानो नाथाय बे लिमिट बारलाङो जि जेब्ला नोङो हप्तासेनो खनब्रै गाहाम खालामना जायो अब्ला लिमिट बारलाङो माने नोंथाङा थाबैनो गगारलांनाय जालाङो जेब्ला नोंथाङा हाबा जायोना अब्लानिया बुजि मोनगोन माबोरै नोङो हिन्जावजों आथोन गेलेयोब्लानो थाबैनो गगारलांगोन आरो गगारलांनानै नोङोथ' हिन्जावखौ गोजोन होनो हानाय नङा हिन्जावआदि सम लायो गोजोननायाव नोङो हिन्जावखौ गोजोन होनो हानाय नङा बेयाव नोङो रियलाइज जागोन औ साला मानोबासो मावना लाफ्लांबाय आं मानोबासो आखाइ सोमाव लाफ्लांबाय होननानै बेफोरबायदि दै नोङो एक्स भिडिअ बा पर्न भिडिअखौ नायै बा नायबाय थायोब्लानो जाखायो बेयो नायबाय थायोब्ला नोंथाङा आखाइ सोमावखायो जुदि नों बेफोरबायदि नायै आखाइ सोमावबाय थायोब्ला नोङो बे प्रब्लेमाव गोलैगोन थाबैनो गगारनांगोन गगारनानै उनाव नोङो हाबा जानायनि उनाव जोबोर प्रब्लेमाव गोलैगोन बेफोरबायदि दै अबस्थाया दायो दा सेंग्रा बैसो होननानै नोंथांमोना बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला बेफोरबायदि नायै सोमावना लाबाय थायो बा लोंनानै सोबनानै देहाखौ गाज्रि खालामजोबना लाबाय अब्ला बेफोरखौ नोङो उनावसो मोनगोन जेब्ला प्रब्लेमाव गोलैगोन ना अब्लासो रियलाइज जागोन दि आयै बहुत भुल जाबाय होननानै नोंथाङा बे समावसो बुजि मोनगोन बेफोर बाथ्राखौ दै सेंग्राफोर दानि दिनाव हिन्जावखौ गोजोन होनो हायाब्ला हिन्जावा गुबुनजों चान्स लायो बा गुबुनजों लाइन नांलाङो मिन्थिखानाय बाथ्रा दानि दिनाव ओरैबायदि बाथ्रा जायोदि गुबुन सेंग्राफोरा बा गुबुन हौवाफोरा नोंनि हिन्जावखौ नोजोर होबाय थाखागोन चान्स लाबाय थाखायो मबाइलावनो जा बा फनावनो जा बा लोगो मोननायावनो जा बा रियेल मोगथाङाव लोगो मोननायावनो जा बेफोराव चान्स लाखाबाय थाखायो जुदि बेफोरबायदिनो चान्स लाबाय थायो आरो नोंथाङाबो जि हिन्जावखौ गोजोन होनो हायाब्ला जुदि गोजोननायखौ मोनाब्ला हिन्जावा अब्ला बियो गुबुनजों लायना नांलांगोन आरो बेबो चान्स लाखाबाय थाखायो जेथिया नों आरो बाहेरायाव थांनो हागोन बाहेरायाव खामानि मावनो थांगोन जोंथ' दुखिया मानसि जों गोरिब मानसि मावना जानाय गोजा गासिबो जोंनि इन्डियानो जेबो जब होनो हायाना जोंनो गुवाहाटियाव मावना जानो हाया ओंखायनो बाहेरायाव थाङोब्ला नों मावनो अब्ला नोंथांनि बिसिया गुबुनजों लाइन नांलांनानै बियो बिदिनो लाइन नांलांनानै खारलांगोन बा इन्जय लाबाय थागोन अब्लाना मा जालांखो गैला बेनिखायनो आं बुंदों बेनिखायनो बेफोरबायदि भिडिअखौ नायै गावखौनो बरबाद खालामना लानो नाङा दे सेंग्राफोर बेफोरबायदि बरबाद खालामना लानो नाङा हायोब्ला जेसेबां हायो एसेबांनो जिम खालाम एक्सारसाइस खालाम रानिं खालाम फुटबल गेले बा बायदि दै जिखुनु स्पर्ट्सनि लाइनाव नांथाबना थाबाय थाब्लानो जाबाय खामानि माव फैसा खामाय आरो मा एक्सारसाइस खालामबाय था आरो फिजिकेल एक्सारसाइसखौ खालामबाय था दै बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ नायनो नाङा मिथिबायना लोगोफोर बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ नायनो नाङा आरो माइन्डखौ फ्रेस लाखिलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जिखुनु प्रब्लेमानो जाया माथो बे आथोन बिगियाननि सोमोन्दै सोंबानो जाबाय आं सबखौबो रिप्लाय होजोबगोन मिथिबायना भिडिअ बानायनानै बेफोरबायदि दै आं टाइम मोनस्लाबाखैमोन भिडिअ बानायनो ओंखायनो एसे समाय लाबाय बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजाबाय थागोन अके लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै